So hello guys, good morning and welcome back again. Ani moसे गोदान भिडिअ गासिबो बरनाय जाफिनलायबाय। माथायाव दागो सिना थाजोब्बाय आरोना दाख्लै बोरायफोरनि खोथा लानानै दावदै जानानै गाजा माला मोनायसै 7 मासफोर लागोन खोमा इ गारि दाखोना थांनो थाखाय एसे मोजां मोनबाय आरोना मुलिया एबारथ' खनब्रै खानाय जाबाय आरोना गावलिया मुलि खागासिनो आदा सासे दोङो इ आदा सासेयानो खाना होगासिनो आरोना ओमफ्राय दा एसे मोजां मोनबाय ओमफ्राय आं दिनै एसे फुंनिखाय प्रेक्टिस खालामदों आरोना जिरायबाय थाबा जाया होननानै ओमफ्राय इखौबो लायाखै आं ओरै मा होनोमोनथाय बुस्थुखौ मिथिलालै आं सेफगार्डखौ लायाखै आरोना ओमफ्राय दा गोबाङानो दावराव जागासिनो मा दावराव जादों होनबाथाय सोर बे होनना बुंगासिनो रंजालिया सोर होनना बुंगासिनो आरोना जाय आंनि गोदोनि भिडिअखौ नायाखै नायना लाबानो जाबाय सानदों आरोना रंजालिया जाहैबाय आंनि गार्लफ्रेन्ड होनना सानदों आरोना बाट बेफोरबायदि जेबो नङा रंजालिया जाय मिथिया सिगांनि भिडिअफोरखौ नायना लाबानो जाबाय रंजालिया आंनि बाइकनि नाम आरोना नोंसोर बेखौनो इमान नेगेटिभ कमेन्ट हरबाय थानाङा जाय नायाखै गोदोनि भिडिअफोरखौ नायना ला रंजालिया सोरमोन मिथिगोन रंजालिया आंनि बाइकनि नामसो गामि खाथियावनो दिनै आयंनि सासे फिसाला आरोना बेनि दिनै डेथ एनिभार्सारि जोंना बुंदोंमोन आं खेबसे बोसोरसेयावनो 3 सेंग्रा थैदों आरोना सानैया फासि नांनानै थैदों ओमफ्राय सासेया बिदिनो बेमार जाना थैदों आरोना बेनि दिनै सासे फंबायनि आरो दिनै नेक्स्ट दाख्लै सासेया थांखांबाय आंनि लोगोआ ओमफ्राय दिनै जाहैबाय आंनि फंबायनि आरोना ओमफ्राय बिनि दिनै डेथ एनिभार्सारि ओमफ्राय बे भिडिअ बानायनानै लिंदोंमोन ओमफ्राय थांनो हागोन ना हाया बेखौथ' आङो मिथिया सोरबा जुदि लांना थायोबाथाय दा थांनानै भिडिअ बानायना फैनोसै मानो होनबाथाय मोनसे मेम'रि हिसाबै माने गालांनो थिनदों आरोना बे ओमफ्राय उनाव जेनेबा नायबायबायनो हागौ बेफोरबायदि आरोना मोनसे इउटुबाव जुदि मोनसे प्लेटफर्माव बेफोरबायदि भिडिअ बानायनानै गालाङो अब्ला जेनेबा बिमा बिफाया उनाव बांसिन बुरिलांबाथाय माने फिसाला सासे दंमोन होननानै बेफोरबायदि गोसोखांनानै भिडिअखौ नायनानै गोसोफोरखौ गोजोन मोनगोन आरोना बेनि थाखायनो आं बानायगोन सानदोंमोन आरोना आंनि गोसोआबो बानायनो होननानै आरो गोबाङानो लिंखायो आंखौ भिडिअ बानायनो हायो ना हाया नायनोसै थांनो हायो ना हाया आथिङाथ' एसे हामखाबाय खिन्थु होमबाबो आं हारसिं थांनो हानाय नङा सोरबा हमग्रा थाबासो थांनो हागोन बेफोरबायदि आरोना बारा गोजानबो नंखाया ओइ नुदोंना बेनिफ्राय नै इथिं फोथार मोनसे बारबानो मोनगोन आरोना नायनोसै मा जायो ओमफ्राय माने वालाव फट' दंमोन नै बेखौनो नायनानै माने सोरनि फट' साननानै बारदावलांदोंमोन आङो नै इयो आंमोन नैबे आंनि क्लास 9नि फट'मोन आरोना नै बुखुब गबथारमोन नै इयो आं हाइ स्कुल जेब्ला क्लास 9 मोन ना क्लास 9नि फट'मोन फार्स्ट मोननायाव इ माबानि थाखाय मा होनोमोनलाय स्कुल एडमिसन खालामनायाव फट' नांगौ जायोना बेनि थाखाय बेखौ फट'खौ साफायदोंमोन आरोना बे आर'नाइ लानाया मालानिसोमोन आरो आं गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि फाख्रा सिख्रा गस्ला गानखायोमोन आरोना ओमफ्राय क्लास 10नि मोनसे खिन्थिनो आं क्लास 10नि नैबे क्लास 10नि दाब्ला बुसाव नुखायोमोन माने आंखौ दै एकदमबारे घाटिया साइज नुखायो माने ओमफ्राय रानिनि फट'बो नै इ रानिनि फट'ना रानिया माबोरैमोन आयु गोसोम दन्दिदि बुगब गब खानाया बिराद रोजामोन आवगोलिना ओमफ्राय खानायखौ हिट होनासैना खानाया बिराद गाज्रि जादों आरोना सोरमोनथाय नैबे फादारनि फट'मोन आरोना जेब्ला सरकारि न'आव फैनो थाखाय माबादोंमोन बे समाव साफायनायमोन आरोना इ न'आ नैबे मादारनि मोनसे माबा जाजोब्बाय आरोना डिसकालार जाजोब्बाय मानो होनबाथाय फट'आ गोदोनिमोन नालाय आरो लेमिनेसन होनायबो गैयाना बे फट'आव बेनिखायनो बेफोरबायदि जालांजोब्बाय माने सल'फोर दानोबा आङो थांबाय थानोसै आरोना जि खार जादों दा जेनेबा फंबायनि एनिभार्सारि नालाय दिनै डेथ एनिभार्सारि नालाय जा थांबाय थानोसै आङो हारसिंनो थांनोसै ओमफ्राय रावबो लांग्रा गैया दा अपेनिं जासिगोननो माबाया खाम्फाखौ माने सिगाङाव बानायखानायमोन आरोना ओमफ्राय आंखौ दा रि अपेनिं खालामफिनगोन बेनो थांसै थांनानै भिडिअ एसे खेबना हैनांगोन माने उनाव मेम'रि हिसाबै नायनो होननानै इउटुब आपल'ड होबाथ' एनि टाइम लाइफ टाइम थागोन नालाय बेनि थाखायनो लिंहरदों आरोना आंखौ बे लोगोफोर मोनफैबाय आरोना जि जायगायाव फैनो गोनांमोन बे जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय थाबायना फैदो आरोना टमटम आमाइनि मोनदोंमोन ओमफ्राय बेयावनो गाखोना फैनाय जाबाय आरोना थाबायबा एसे खस्थ'द्राय जायो नालाय ओमफ्राय फुजा खालामनोबो जासिगोन आरोना फुजा खालामजासिगोन इथिं डेक'रेसन बानायगासिनो इथिं सासे मोद्ला लानायगासिनो इथिं खाम्फा इथिं दङ आरोना ओमफ्राय मानसिफोर बेयावनो फैयाखै मानो होनबाथाय खारजों नालाय ना डेथ एनिभार्सारिसो नालाय इथिंबो बानायनायफोरा बानायगासिनो ओरैनो फादारा खागासिनो माबा बुस्थु
केक हासिगोन नै बोसोरसे जाबायना Video boleh apa? Sih, ayah dikasih makan. Moजां फिसा सुनाया मानसि सुनाया जाहैबाय केक से खाखांबाय थाइसे गासैखौबो लगाय नुदोंना बेनो जाहैबाय बिफामोन आरोना जाय फंबाय दा गोमालांबाय बे बुहुमनिफ्राय बेनि बिफामोन ओमफ्राय बे बिमामोन आरोना बिराद दुखुनांथाव आरोना इमान उन्दैनिफ्राय गिदिर खालामनानै मान आद्रायनो जुदि गेजेर ससेयावनो गोमालाङोबाथाय बेसे बिमा बिफाया बेसे दुखु नाङो गोसो सिङाव बेखौ बिमा बिफायासो मिथिगोन आरोना दा जि जाबायसो आरोना गोमालांबाय जेब्ला दुखुथ' नांखागोन नायं सानसे सम इमान उन्दैनिफ्राय फेदेरबाय गिदिर गोलाव खालामबाय ओमफ्राय गेजेर ससेनिफ्राय थांबाय गोमालांबाय बेनि थाखाय दुखु नाङो आरोना ओमफ्राय बिदि दुखु खालामबाय थानाङा आरोना जि जाबाय जाना थांबाय आरो गोसोखांबाय थाबालाय अबावथो मोनबावनो दा सानसे सम बिदिनो फैयो आरोना गेजेर ससेयाव हांमा गालाङो दुखु गालाङो बिमा बिफानि मेगनाव मोदै गालाङो आरो बेयो गासैबो इसोरनि मायासै गासैबो बेफोरखौ भगबानासो मिथिसिगौ जि जायो रेस्ट इन पिस आरोना फंबायनिसिम डेट एनिभार्सारि बानायदों आरोना दिनै बोसोरसे कमप्लिट जाबाय नालाय बेनि थाखायनो दा लोगोफोर बिथिं आर'ज गाबनो मानसिफ्रा जिरायबाय आरोना नै जिरायजोब्बाय ओमफ्राय नैबे बिब'मोन आरोना बे भिडिअ थाफानो लाजियो होननानै मोखां खोबथे थांगासिनो माने आर'ज गाबसिगोन दा आं थांथ'ला जा बिराद गरमथार नै बेनोमोन आरोना लोगोफोर फंबायखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय नै सायाव हेपि बार्थडे लिरना दोनदों आरोना गोमालांबाय दा बिमा बिफाया उन्दैनिफ्राय बेसे एक्सपेक्ट खालामो ना गावनि फिसाखौ लानानै गावनि फिसाजोखौ लानानै गावनि फिसाफोरखौ लानानै बेसे एक्सपेक्ट खालामो आंनि फिसाया बेफोरबायदि जागोन नाथाय गेजेर ससेयाव गारना थांबाथाय बिराद दुखु नाङो आरोना जोंबो दुखु नाङो गामिनि आरो फंबाय हिसाबै आरो न'खरनि हिसाबै बेफोरबायदि जुदि सोरबा गेजेर ससेयावनो जुदि रायजो मोनजाया मा मोनजाया संसार दिनैसिम नुवाखैबो आरो बैसो जायै समाव जुदि थाङोबाथाय दुखु नाङो आरोना गोसोफोरखौ माथो बुंबावनो आरो नाथाय बिदि मोनसे खोथाबो दङ ना जानो गोनांखौ रावबो हमथानाया जानो गोनाङा जाखागोन जिबाबो जाखागोन आरोना जेरैबाबो जाखागोन बेखौ रावबो हमथानाया आरोना भगबानाबो हमथानाया मानो होनबा खाफालाव जि लिरना हरो बेनो जायो मानसिनि जिउआ बिदिनो आरोना दिनै दं गाबोन गैया मा ससेयाव माला मा जालांगोन जेबो हमनो हाया आरोना थास' बिलाइनि दै होननाया बेनो आरो जियानो जा फंबाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनबानो जाथों जायगा मोनहैथों आरामनो RIP बिराद खस्थ' मोनदों आरोना मानो होनोबाथाय आंना बाइथिं लेंग्रा ओमफ्राय आरो बेफोरबायदि भिडिअ बानायनो लिंनायखाय ओमफ्राय आंबो फैबाय मानो होनोबाथाय मेम'रि हिसाबै मोनसे थालाङो नालाय बेयो बेनिखायनो माने उनाव गोसोखांबाय नायबाय थानो हागोन बेनिखायनो माने भिडिअखौ बानायनानै होबाय आरोना
लोगोफोर न' मोनफैबाय आरोना ओमफ्राय न' मोनफैनानै दाइरेक्ट गस्ला खुना लाबाय मानो होनबाथाय एकदमबार दुगैनाय बायदि जाजोबदों गोलोमनाया ओमफ्राय गुमै सासे लोगो मोनदोंमोन बेनि साइकेलावसो गाखोनानै आं फैबाय आरोना बेयो नारना लाबोदो बेसोरा न'सिम दोनफैदो आरोना आंखौ मुलिबो जानांगौ नालाय आङो मुलिबो जाना लानोसै ओमफ्राय ओंखाम जाग्रोनोसै मुलि जानायनि सिगां ओंख्रिया माथाय सयाबिनजों आलु ओमफ्राय नैथिं ना दोङो नायलानो जाबाय ओंखामखौ माने मानसिया जिमान दुरबल जाबाबो ओंखाम जानायखौ गारना आरो मानो होनबाथाय ओंखामानो जोंनो बोलो होयो नालाय ना ओंखामखौ जाथारनांगौ मानो होनबाथाय लोक्षि बुस्थुआ इम्परटेन्टखा दानाबा ओंखाम जाखाबाय नालाय लोगोफोर मुलिखौ जाना लानोसै आङो ओमफ्राय लोगोफोर मुलिखौ लाबाय आरोना बेखौ जानोसै दानाबा ओंखाम जाखांबाय नालाय आइया दहायनो कम्बल गुसुना होननाय दा सुदोंमोन आं आयौ गाराथार